हिमाचल प्रदेश बिलासपुराव खमैबो सा 15 सुबुंनि जिउ खहा जादों। हिमाचल प्रदेशनि बिलासपुर जिल्लानि झुन्झुनू महकुमानि बादुलघाट ओनसोलाव मंगलबारखालि 7 अक्ट'बर मैया मोनसे गेदेर हा गिसिखानायनि उनाव गंसे गावारि बास अन्थायाव मलबेआव गोग्लैनायनि जाहोनाव खमैबो सा 15 सुबुंनि जिउ खहा जादों आरो गोबां सुबुंफोरा थाबथानाय खौरांखौ मोन्नाय जादों। हादोरगिरि द्रौपदी मुर्मुजों लोगोसे गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो मिरु मन्त्रि अमित शाह बिथांमोना दुखु फोरमायनायजों लोगोसे थैनाय नखरनि सुबुंफोरनो 2 लाख रां अनसुंथाइ आरो जोखोम जानाय नखरनि सुबुंफोरनो 15,000 रां अनसुंथाइ होगोन होनना फोसावथिदों। जिल्ला खुंथायनि हानजाफोरा जाथायसालिसिम सौहैनानै गावसोरनि मावनांगौ खामानिफोरखौ मावगासिनो दं। गौरव गगৈनि पाकिस्तान लिंक्सनि सायाव एसआइटिनि रिपर्टआ सोंखारिजाथाव। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङो दि कंग्रेसनि दैदेनगिरि गौरव गगৈ आरो बिथांनि नखरनि पाकिस्तानजों सोमोन्दो थानाय अजद होनाय नायबिजिरनाय एसआइटिनि रिपर्टआ जोबोद खहा गोनां आरो सोंखारिजाथाव आरो बे गुबै फोरमायथिखौ थाबैनो फोसावनाय जागोन। जुबिन गार्ग थैनायनि सायाव नायबिजिरनाया रांखावरिजों गोख्रों। स्पेसियेल इनभेस्टिगेशन टीम एसआइटिआ खौरां मोन्नाय बायदिब्ला जुबिन गार्गनि 2 गावारि रैखाथि अफिसार पिएसअसनि बेंक एकाउन्टआव 1 कौटि रांसोनि गेदेर लेनदेन मोन्नाय जादों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा इनफर्समेन्ट डाइरेक्टरेट ईडी आरो इनकाम टेक्स आईटी बिफानखौ नर्थ इस्ट इन्डिया फेस्टिभेलनि बानजायगिरि श्याम कानु महन्तजों सोमोन्दो थानाय केसनि रांखान्थियारि बिथिंफोरखौ नायबिजिरनो खावलायदों।